खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सिक्किमनि भारत चाइना सिमायाव भारतनि आर्मिफोरनि दुखुनांथाव जाथाय। बे जाथायाव सा 16 जन आर्मिफोरा जिउ गारांदों होनना मिथिनो मोन्दों। आर्मिफोर गाखोनाय ट्राकनि सालायगिरिया ट्राकखौ दबथायनो हास्लाबैयाव बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। माखासे आर्मिफोरा जखम जादों आरो बिसोरखौ दा सिकित्सा खालामगासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। नैथि रादाबाव दं गुवाहाटीआव सानै सिखावखौ पुलिसआ गुलि गावना जखम खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया गुवाहाटीनि गीतानगराव पुलिसफोरा सानै सिखावखौ उदाङै गुलि गावना जखम खालामदों। बे जाथाया जादों गीतानगराव। गुलि गावनायाव जखम जानाय सानै सिखावखौ दा गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव सिकित्सा खालामगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। जखम जानाय सानै सिखावनि मुङा फारियै मुकेश कुमार आरो गौरब पल होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं मैया देबोरगाव ब्लकनि आफादगिरि मानगोनां बिजित बसुमतारिया रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायदों दि थांनाय समाव 17 बोसोर सरकार सालायलांनाय BPFनि दैदेनगिरिफोरा गोबां बेरायनो सम मोन्दोंमोन। नाथाय दिनैनि BTR सरकारा रायजोनि खामानि मावबायबायनानैनो मोजाङै जानो लोंनो सम मोना होननानै फोरमायदों। बिथां बिजित बसुमतारिया फोरमायबावदों दि आथिखालनि UPPL सरकारा थांनाय BPF सरकारनि 17 बोसोरनि खामानि मावनायफोरखौ 2 बोसोरावनो मावफुंनानै BTR ओनसोलाव गोजोन थासारि सोमजिहोनो हाबाय होनना फोरमायबावदों। ब्रैथि रादाबाव दं तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुमारिकाटा आउटपस्टनि लामा सेराव सासे सिनाय मोनै गोथै देहा बोखांनो मोन्दों होनना खौरां मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला गोथै सुबुङा गोजा सादुनि खसाब गाननाय थासारियाव दंमोन। नाथाय ओनसोलनि सुबुंफोरा पुलिस बिफाननो खौरां हरनायनि उनावनो पुलिस बिफाना जाथाय जानाय जायगायाव नुजाथिहैयो। जाथाया मा बायदियै दासिम जेबो रोखा मोनथिनो मोननाय जायाखै आरो गोथै सहनि थंखौबो रोखायै मोनथियाखै होनना पुलिस बिफाना फोरमायदों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं चिराङाव फिन सिखाव खावनाय जाथाय। जाथाया जादों रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय मदम दाखिनगाव गामियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हरनि 1 रिंगासो समाव रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय मदम दाखिनगाव गामिनि थागिबि सुबोध चन्द्र ब्रह्मनि न'आव सिनाय मोनै सिखावफोरा खनसेयैनो गंनै स्कुटि आरो बाइक गारिखौ खावनानै लांखोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।